फैसालिया किन्तु समाजजों गेलेदों ओमफ्राय बियो टटेलि ससियेल मिडियानि थ्रुयै बियो माने पाब्लिकखौ थगायदों ओमफ्राय जायखिया नोंसोर अडिअ रेकर्डखौ खोनासंनानै लायोबा मिथिगोन हेलौ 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 दासो खोनाबाय खोनाबायना दासो खोनादों आंबो नै खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय दा नोंथांमोना फेसबुक इउट्युब नुखाबाय थादो फैसालि ब्रह्म मा जामारदों एक्चुअली नोंथांमोनाथ' सोरबा सोरबा बुजियाखै जानांगौ दा बुजिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन फुल रेकर्डा फैबाय आरो फुल भिडिअआ नैयाव नुनो मोनगोन ए टु जेड खोन्थानाय जागोन बे फैसालिया मानि थाखाय गाब्र' जाजाखो मा प्राइभेट भिडिअमोन सोर लिक खालामखो दा नोंथांमोना नायबाय थाबा बुजि मोनगोन आरो ना दा गिबियावनो बयखौबो फिन खेब बराय हरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन बे फैसालिनि बागै गोबां मानसिया कनफिउज जागासिनो आरो बियो माबासिम बेलेग कान्ट्रिसिम बोरै मोनहैखो मायबा फैसा 10 करोड़ ना 15 करोड़निबो खोथा ओंखारदों आरो ना नायलांबाय थाबा बुजि मोनगोन गासैजोंबो सिनायजानाय जहन कारजिनि क्लिपखौ होनो सानदों नोंथांमोना नायलांबाय था जहन कारजिया मोनसे क्लिप भिडिअ बानायना होदों बे फैसालि ब्रह्मनिनो दा जिखियानो जादोंला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जहन कारजिनि भिडिअखौबो होगोन बेनिफ्राय मोनसे कल रेकर्ड ओंखारदों दै बे कल रेकर्डखौ मोजां खोनासंना ला आरो जोबजासिम नायना ला अब्लासो बुजि मोनगोन थौदोलाय जों होमब्ला क्लिपखौ भिडिअखौ नायग्रोना लानोसै मा बुंखो बे रेकर्डआव ओमफ्राय जन एक्टरा मा बुंखो जों नायग्रोना लानोसै फैग्रोदो So hello everyone आं दा मोनसे भिडिअ लाफिननाय जाबाय दा भिडिअआ जाहैबाय आं दा दसे उनाव नोंसोरनो मोनसे अडिअ रेकर्ड खोनासंहोगोन ओमफ्राय आं दासो सासे जोंनि गवानि मानसिनाव फन खालामदोंमोन नालाय फुल डिटेल्सआ दा फैबाय मानसिया सोरमार मा खालामो मा मायो एन्ड बिनि सिगां मोनसे खोथा बुंबावगोन फैसालिया किन्तु समाजजों गेलेदों ओमफ्राय बियो टटेलि ससियेल मिडियानि थ्रुयै बियो माने पाब्लिकखौ थगायदों ओमफ्राय जायखिया नोंसोर अडिअ रेकर्डखौ खोनासंनानै लायोबा मिथिगोन हेलौ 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 दासो खोनाबाय खोनाबायना दासो खोनादों आंबो नै मोजां ओमफ्राय थारमाने बुस्थुआ जाहैबाय आंबोथ' खोनादों खोनानाया गवायाव दङ होननानै ओमफ्राय मानसिया मा गवायाव दङ आरो ना गवायाव दंलै गवायाव दं गवायाव दं आच्छा मानसिया मा हाबा जाखानाय नामा हौवायाबो मालाय हाबा जाखानायलै हौवाया बे आं दे जेब्ला आइडि हरदोंना नोंनो बेयाव सब गामिनि एड्रेसखौ गवा गभर्नमेन्टआव नायगिरबाथाय सब आइडि एड्रेसखौ बिनि गामिनि एड्रेसखौ मोनजोबो आच्छा जेराव रुम भारा थादों बे परबरिमाव बे समाव 2013 बे समाव बियो फैनानै सिकिउरिटि मावफैदों बियो आच्छा बे सिकिउरिटि मावनाय समाव रुमनि मालिकनो एप्लिकेसन होनांगौना पुलिस फर्म खालामनायाव बियो गावनि न'खरनि आइडि नङाबा बे पुलिस फर्म खालामनो हाया नालाय एप्लिकेसन होमबासो रुम भारा थानो मोनोना ओमफ्राय बियो जाहैबाय बे गभर्नमेन्ट कर्ट बानायनायावबो बिदि नांगौ जायो थारमाने आरो जोंनि आसामनिनो प्रुफ नांगौ जायोना आच्छा ओमफ्राय बे प्रुफआव बिखौ गामिनि डिटेल्सखौ मोनजोबो आरो नागिरनानै थारमाने होमबाथ' बे दुनियाखौ जामासो बानायगासिनो बिसोरो इउएस थांदों होननानै थगायदो इउएस गैया इयो गवासो सिकिउरिटि मावखाग्रा इयो दा माबायाव मावो रेस्टुरेन्टआव खामानि मावो बियो मानसिया आच्छा ओरैनो लोगो मोनखांखाबाय आरो ना नोंसोरो आगोल लोगो मोननाय माने आंनि लोगो बङाइगावनि सोमखोर होननायाव हरदों आङो थारमाने बिसोरलाय आंजों थादोंमोन 2013आवनो सिकिउरिटि मावजाबनाय होननानै बेनिफ्राय आरो सोमदोनाबो हरबाय बिबो आंजोंनो दंफायोमोन बिराद आंजोंनो आगोल लोगो मोनखानाय खामानि मावनायाव होननानै बेनिफ्राय आरो दा बियो दा उमुथुमु जागासिनो दं होनना बुंबाय पाहारलिम दङ बिसोरो पाहारलिमखै दङ आच्छा पामुलि होननायखै दंसो थारमाने बिसोरनि पुलिस थानाया माबा गोलैदो कुलुवा गोलैयो कुलुवा गोलैयोना दा बिसोर जेराव दङ इसोर जेखै दङ कुलुवा 20 गोलैयो आरो बिसोरनि पुलिस थानाया आच्छा एखेन्सिखै दंजोबो आरो बिसोरो दा गैया थगायदोसो बिसोरो एख' इउएस गैया थारमाने मानसिया मा बेखौ थारमाने होमबालाय हिनजावखौ थारमाने ओरैनो स्केम खालामनानै फासायनायसो ना गावसोर माबायदि जानाय बायदि मोनदों नों जेनेबा आंनि अनुमानाव बै सेंग्राया बेखौ फास्थायदोंसोंलै बेनो जागोन आंनिबा फास्थायदो थारमाने बिनि गोसोखौ जेसे हागौ थारमाने बोनानै खिलायनाय इन्जय खालामनोसो लुगैनाय खालामना लानाय जे बिदिसो एख' गैया बे सेंग्राया इयो खामानि मावग्रासो इयो थारमाने नों हिनजावाबोथ' बुजिनांगौमोन ना सासे मोजां न'खरनि मानसि बियो एफा मोजां आरो बेबो एफा बेबायदि मानसिनि माबायाव गोजावलाबायनाय मानाय बिदिथ' जानो नाङामोन ना बियो
बिदिनोथ' दा बेखौबो बिदि खालामबाय दा गोसोखौ फाग्लि खालामनो रखम जादों बेखौबो मानसिया थारमाने ओरैबायदि जाबावदों जाहैदों थारमाने बिमाया सुइजारलेण्डनि बिफाया एख' नङा इयो सुइजारलेण्ड गैया इयो नै बे एड्रेसाव ना बिनि डिटेल्स गामिखौबो मोनजोबो आं जेराव आइडि हरदों ना बे आइडियाव बिनि गामिनि न'खरखौबो सब मोनजोबो इनि नामा प्रबित बसुमतारी ना पबित्र बसुमतारी औ बिनि गामिनि सब नागिरना मोनजोबो बेयावनो एख' गैया इयो गवासो थायो आसरित मानसिलै एख' गैया इयो टटेलि जेराव फैनाय इयो ओरैनोथ' रिपर्टआ फैखादों जोंनियाव गवायाव दं होननानै दा बे आरो जायखिया आं खिथानाय जाबाय र' दा पामुलि मिरियाखै दं बिसोरो मामुलि ना पामुलि मिरिया कुलुवा बिसिना पुलिस थांलै कुलुवा सानबेसे जाम्बा बानायनोब्रा मानसिफोरखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो आंबो दुखु नांदो इदि जाथि न'खर मालायनिखौ सेफायनाया बया नाङोना जायोबाबो बेनो जादों खोथाया जायबाबो एसेबाबो दुखु नाङो निजिनि जाथियानो बेसे रायजो मिजों थांना मा जागासिनो दङ आरो बिदिनो मैया थारमाने गाव आंजों रायज्लायदोंमोन नालाय फैसालिया ओमफ्राय बेवहाय गावबोथ' बुंहरबाय आं ओरैबायदि माबादों होननानै ओमफ्राय आंबो साना हसियानो माखासे बुस्थुखौ एनालाइज खालामा हसिया आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना मैया भिडिअ होदों आङो भिडिअ होदोंमोन आङो थारमाने आं उनावहाय सानफिनबाय आं बुस्थुआथ' माने अनेक बुस्थुखौ आं सानदों आरो गोथौयै ओमफ्राय बिदिथ' जाथावनो हानाय नङा जुदि सुइजारलेण्डनि मानसि मारबा इउ एस नि मानसि मारबा ओंखायनो आं दा मोनसे भिडिअ बानायबावदों आं बेनाव स्टेटमेन्टखौ बिदों आङो गैया बिसोरो एख' सुइजारलेण्ड गैया बिसोर बेंगालरबो थाङाखै डाइरेक्ट कर्नाटकआव हरसे थाफैदों कर्नाटकआव हरसे थाफैनायखौ मिथिदों आङो नेटआव नायदोंमोन ना नेटआव नायनायाव कर्नाटकआव माबा नांदोंमोन रेंक नांदोंमोन ओमफ्राय उनाव गवा बर्डाराव अखानायै फुङाव मोनफैदों बिसोरो गवायाव गवायाव मोनफैनानै बिसोरो ओमफ्राय सुइस अफ आं खालामबावदोंमोन मबाइल गैनायावबो फन खालामदोंमोन आङो बेनिफ्राय बेयाव खालामनायाव गैया सुइस अफ आंखौ हमानो दानिया बेखौनोथ' फनखौनो मानसिया हाबा जाखानायसै आरो ना आरो हाबा जाखानायसोलै फास्थायदोसो बेखौ इनि गोसोखौ फुस्लायनानै फास्थायनानैसो लानाय रखम जादों माबा मोनसे खालामनासो लाबोनायलै इखौ जि फस्थायदोसो नङाबा इदिबो गोसो गलिनाय नङाना इबो नंगौ दा बिसोर सानैजोंनो न'आव थांनानै फटक बियो न'आव थांदोंबो फटक लाना फैलायनानै न'आव थांनानै नायामोन एटासआव खारबोदों बिसोरो आं होनदोंमोन एटासआव हरनायावनो लोगो हमनो हायोमोन बेखौ स्टेसनाव होननानै बुंदोंमोन आं न'खरनि मानसिफोरखौ सिबाखौ फन खालामदोंमोन आं बेखौलाय लोगोनो हमनो हायोमोन बेयाव मानो इमान गोदाव सोराव दोननांगौ बिसोरखौलाय होननानै जेबो नङा डिटेल्सआथ' लासै लासै फैगासिनोखा बेखौ आरो दुनियाखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो बिसोरलाय जेबो नङा दे बिसोर सानैखौ गवायावनो दङ गवानिफ्राय बरफ खाराखै जागोन दे जायखिया आं नोंजों कन्टेक्टआव थाबाय थागोन दे जागोन दे आंथ' मिथिखादानो हमबाथाय मोनखागोनानो जों होननानै जोंथ' खारबोखायाना जोंथ' आरो थाखानाय आउटआव होननानै नंगौ जों आरो नायबायसो दं होननानै फैबाय थादों जोङो ओरैनो नोंसोर गवायावनो दं नोंसोरो गवायावनो दं आङो आदसा दे जागोन दे फंबाय होनबा दे कन्टेक्टआव थाबाय थागोन दे आंजों दे जागोन दे थेंक इउ अब्ला नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर माने फैसालि ब्रह्मखौ सोरबा बुङो थगायदो सोरबा बुङो सैथो बाथ्रा बुंदो दा मा बुंबावनो ना जोंबो गेजेराव सोरनिबा लाइफआव हाबदेरनानै खोथा बुंनो गोसो गैया जि बुंदो जोंहा गेदेर सोरबा एक्टरानो बुंदों सोरबा गेदेर मानसिफोरानो जोंहा बुंखाजोब्बाय बुजि गोरोंफोराबो दा आं बुंलायनांगौ खोथा गैया दा माने रेकर्डखौ नोंथांमोना खोनाखाबाय माने आंबो हिसाबाव साननाय बायदिब्ला एसे बोरैबा मोनदों बे रेकर्डखौ खोनानानै जा बाथ्रा बुंदों बेखौ आङो एसे बोरैबा फिस्लायनाय नंखायसो बायदि मोनलायलांबाय आरोना आङो मानसिफोरनि कमेन्ट खालामनायजों आरो रायलायनायावनो बुजिखादों नोंथांमोना ना कल रेकर्डआव जेबायदि खोनादों आरो बिथां जहन गार्जिया जि बाथ्रा बुंदों बेखौबो आङो राइट बायदि मोनखादों आरोना दा जा बाथ्रा बुंदों आङो जा बाथ्रा बुंनो सानदोंमोन बेखौ बुंलायलायला बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जहन गार्जि ब्रादारखौ बुंनाय नुखाबाय दा बेनो आरोना आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय भिडिअखौ होनो मोनाखैमोन बेनिखायनो हरावसो लाबोनाय जाबाय रिसेन्टलि जन ब्रादारा मोनसे रेकर्डखौ खोनासंहोदेरबावदो माने गुबुन सोरजोंबा सिनाखि अल डिटेल्स लानानै माने बिथाङा रेकर्डखौ नोंथांमोननि सेराव दा खोनाहोफिनबाय माने बियो माने बबेबा
गोजान गोजान जायगायाव थांदो होननायखौ माने फोथायाखै आरोना गुबुनफोरा ओमफ्राय माबा माबि बेफोरबायदिनो दा बुंलायलायला दे ना नोंथांमोना भिडिअ नुखाबाय रोखा रोखा ओंखारजोबगोन बिदिनो बियो निमाहा बिनाय मोनसे भिडिअ फैगोन बायदि मोनदों आरोना बेफोरबायदि आङो दे दा बुंनांगौबो आं खोथा गैला दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन लोगोफोर नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच जायफोरा चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अके बाय बाय